7 go हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर स नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै स लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्स बा इन्ट्रोखौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेला मा आरो बे मिउजिक भिडिअखौहाय जों अबे चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअआवहाय गाहाय जों सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन स लोगोफोर बेखौ फारियै मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय थारैनो आं दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टिजाराबो मैयाहाय रिलिज जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ ASK बड' प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों दे लोगोफोर स लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो ASK बड' प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैदो दे ओमफ्राय लोगोफोर जों बे थारैनो अफिशियेल मिउजिक भिडिअआवहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों अनसुमा बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे जेनिफार दैमारि बिथांखौ दे लोगोफोर आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों मिजिं बरगयारी बिथांजोंनो लोगोसे इलिसा बर' बिथांमोना दे लोगोफोर स लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर स लोगोफोर नोंथांमोना फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेना थाबानो जाबाय दे लोगोफोर